नैबे आंनि न' नै दिनैहाय नैबे आंनि न'नि थालाखौहाय एरखावनानै बै लहाया नैबे लहाखौ हास'नानै गिर्जानि सान्दा होग्रा बे बक्स फिसा फिसा बाक्सु फिसा फिसाखौ सिखावा लानानै थांबाय। जों गिर्जा हाबफुबाय थानाय समावनो दा गोदानसो बानायफिननांबाय आं नैबेखौहाय नैबे लहाया बे नैबे हुकआ बेखौहाय गोदानसो बानायफिननांबाय नै आं दा मोनायावनो बानायगासिनो दं। सोरबायदि सिखाव लानानै थांखो गिर्जानि दान होग्रा जों हाजिरा मावनानै मोननाय जा एसे एनै बे बक्सआव सोयोमोन बे बक्सखौनो लानानै थांबाय। फैसाबो लांबाय बे बक्स माबा सोग्रा बे बक्सआ बाकसआ बेखौबो सिखावा लानानै ब्लद। जोंनि बे NLC गिर्जा फाथाबारिनि गिर्जानिफ्राय बक्स फिसा फिसा हरोमोन नालाय बे बक्सआवहाय जों एसे एनै हाजिरा मावनानै मोननाय फैसाखौहाय बे बक्सआव सोनांगौमोन आरो बेहाय फैसा एसे दंमोन 3000सो जानाय मोनदां। ओरैनो थाइसे थाइनै खामायनानै मोननाय हाजिरा मावनानै मोननाय फैसाखौहाय 10% सोयोमोन आं बे बक्सआवहाय। दा बक्सआनो गैला, बक्सखौ देखायनो हागौमोन। दा बक्सआनो गैलाबा माबे बक्सखौ देखायबावनो आंलाय लोगोफोर। बिराद जारला। नै बे थालाया दङ। बे थालाखौहाय जेरैबायदि थाला दं बेबायदिनो दङ। ओमफ्राय नैबे आसोल लहाया नैबे लहा खंखाय फदबनाया नैबेखौनो माबा हास'नानै लांदों आरोखि फैसाखौहाय। दा नै आं मोनाब्लाबो देवबारनि मोनाब्लाबो दा आं माबा नै बेनोमोन लहाया नैबेनोमोन नैबे जनाया बेहायनो बेबायदि आलायोमोन आरो साबिखौहाय सोयोमोन। बेखौनो एरस'नानै सिखावा लानानै थांबाय। मा खालामनो इसोरनि इसासै, इसोरा बेखौ जा साजा होगोन इसोरा होथोंसै। बेनोसै आरो लोगोफोर।